खुलुमबाय। बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 26 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, जेंनाजों जुजिनांगोन, सोलिनायाव गोब्राब जागोन, रांनि आंखाल नुजाथिगोन। वृष राशि, मोजां सान, उथ्रिसार जागोन, मोजां खामानि मावनायनि खाबु जागोन। मिथुन राशि, देहाया लोरबां जागोन, देहायाव साख्रु सुख्रुफोरा जोबनो रोंनाय नङा, गाज्रि सान। कर्कट राशि, मोजां सान, मोजां सानस्रिया गोसोआव जायगा लागोन, साननायफोरा जाफुंसार जागोन। सिंह राशि, गोबावनि नाजानाया मोगथाङाव जाफुंसार जागोन, गोसोआ रंजानायजों बुंफबगोन, गाहाम सान। कन्या राशि, दाय मावनायनि साजा मोनगोन, बिमा बिफाखौ दुखु होगोन, साना गोजोन गैयै जागोन। तुला राशि, देहाखौ लोरबां मोनगोन, खामानिफोरखौ मावना लानो हानाय नङा, जेंना गोनां सान। वृश्चिक राशि, मोजां सान, मुलाम्फा गोनां लामायाव आखाइ होगोन, साननायफोरा जाफुंसार जागोन। धनु राशि, बान्था आजावनो मोनगोन, समाजाव मोजां मुं गोसारगोन, मोजां सान। मकर राशि, गाज्रि सान, फालांगियाव गोग्लैसोगोन, सानै हयै रां बाहायनाया गोनां। कुम्भ राशि, साना बायदि मैया जाब्रबथायजों बारलांगोन, गोसोआ सानस'नो हानाय नङा, जेंना गोनां सान। मीन राशि, रांनि जेंना सोमजिगोन, गुबुननियाव मदद नागिरबायगोन, साना खस्थ'यै बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। उदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो उदालगुरियावबो दंसै। उदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिआ 24 जुलाइआव बेखेवजाबाय। बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन। फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो, जेरै सि जोम, गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय, पार्टी वेर, एथनिक वेर आरो फर्मेल वेर। गथ'फोरनि थाखाय सेन्डेल, जुथा, बुट आरो स्निकार्स, सोलोंथायारि फुथुलाफोर, पाजलफोर, बर्ड गेम्स, एक्शन फिगार फुथुलाफोर आरो गोबां। आलादा आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ। बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार, फिडिं एक्सेसरिज, स्ट्रलार आरो गोबां। एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज, गहेना, बेग, सानग्लास, घड़ी आरो गोबां। फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै मेटेल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिशार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पांचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।